सिख्लाजोंसो लाइन मारिदों नैबे बिमा आरोना आन्दायदों बे लाइटजोंसो आला नङाबा हान्दो ओंखाम उखैयाखै Hello guys, welcome back to my YouTube channel nih guys man. Wow, अमा बेदर नोंथांमोना सिनायखाबायना लकेल दाउ जानो फैयो आरोना guys man दिनै नै गोदागासिनो आंथ' गोदानो रोंखाया ओमफ्राय बुरियासो गोदादों आरोना guys नै ओमफ्राय इजों जागोन जोगोनारजों जागोन आरोना guys man नै हाखाबाय जा फिसा फिसा हादों एथ' फिसा फिसा हालायनांगौ आरो हाबायब्रा गिबिनिफ्राय जिनिसालाय मादों ओमफ्राय गोरोंनि गोदानाया थांगोना डेन्जार गाबो गोदानाया नै गेब्ले सिखानो जाखाया खोमा थांगोनाबो जाया सिखायाबो जाया थोद मानसिया रोङा मान्दालि दस रोंनाया रोंखाया आरोना आंबो रोंखाया ओमफ्राय बेबो रोंखाया ओमफ्राय थेवब्लाबो आं गरम आं दाङासै आरोना एसे बादबखायो आं दाउ गोदानाय मानाय होनबाथाय जाजागोन जानायालाय मा रोंलायनांगौ थोबाय साथामजों फैबाय नों जागोन नों मोनजाया दे हो मोनजाया दे मोनजाया दे मा नायदों नोङो मा नायदों बाबा मा नायदों नों दिंदिं बहा दिंदिंआ गारि बुम बुम वाव खारबाय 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 गारिया मानो मोननै खालामखो ना गाबोन जानो दोनलायनोसै बिखाखौ आं जागोनलै होद बिरबायनो होआ सावलाबलाब जायो नै नै बाबा नों खिबुखौ जाया ने खि गयोथ' सावना होफैनोसै आं थो दाउ खिबुखौ खि होयो नामा दाउ खिबु होनांगौसो आरो मा जायो दाउ खिबु होबा वा रायलायनो रोंसिनो खुगा बायबाबो जाहैदों दाउ खिथु जाबा फाग्लासोलै रावफ्रा बिरबायनियाबो गारिया खाबायजोब्बाय खारबाय दिंदिंआ हाब दाउदैयाबो माथो 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14था जानानै दं हा दै जाबदों माथो बिदैयालाय खिखिथार एसे गुफुर गुफुरसिन मासेनिया गुफुरसिन खोमा नै दिनैसो ओंखारखोना माखो बेहालाय माथो माथाम माब्रैल' दाउफ्रा माबायदि थायो नै गन्द्रायाव गासिबो आसोलफ्रा मा दाउला सिख्लाजोंसो लाइन मारिदों नैबे बिमा आरोना नैबे बिमा ओमफ्राय नैबे फिसाला फिसाजो ओमफ्राय नैबे जोंना बस ओमफ्राय नै मासे आंखौ नुनानै गिबाय आरोना कट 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 मे उन्दुजोब्बाय नै बोरमाफ्राबो है हाग्लि आन्दायदों बे लाइटजोंसो आला नङाबा हान्दो ओंखाम उखैयाखै खारबायसो जाम्बिया